खुलुमबाय लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङै दङ दिनै जोङो मोनसे टपिक बेचलर अफ एडुकेशन दा B.Ed डिग्री दा बेनि सोमोन्दै सावरायगोन दा B.Ed डिग्रीखौ आउटसाइड आसाम आउटसाइड माने आसामनि बायजोआव लानायफोरा सोलियोना सोलिया एबा भेलिड नंगौना नङा दा बेफोरनि बागैबो जोङो गुवारै सावरायगोन BTR आव सोलियोना सोलिया दा बे बेचलर डिग्री आउटसाइड आसामाव लानायफोरा सोलियोना सोलिया दा बेनि बागैबो जोङो गुवारै सावरायगोन आसाम B.Ed भार्सेस वेस्ट बेंगल B.Ed दा बेनि बागैबो जोङो गुवारै सावरायगोन भेलिड अर इनभेलिड दा माबेया भेलिड माबेया इनभेलिड दा बेफोरनि सोमोन्दैबो गुवारै सावरायगोन जुदि वेस्ट बेंगलाव B.Ed लानानै सिलेक्ट जायोब्ला एपइन्टमेन्टखौ मोनो ना मोना दा बेफोरनि बागै गुवारै जोङो फुल डिटेल्सआव सावरायगोन इन्टारेस्टेडब्ला जेब्लासिम भिडिअखौ नायलांबाय थानो थाखाय खावलायबाय दायो जोङो आसाम B.Ed आरो वेस्ट बेंगलनि B.Ed दा बेसोर मोननैनि डिफारेन्स एबा सिमिलारिटिसफोरखौ जों नायनि गिबियाव जों आसामनिखौ नायनो थाङोब्ला दा बेयाव एक्सपेन्सिभ एसे माने फिसफोरा एडमिशन फिसफोरा एसे बुरजा जायो जुदि प्राइभेटआव लायोब्ला जुदि गभर्नमेन्टआवबा खम जायो जों बेखौ बयबो मिथिगौ आरो सेकेन्डलि जों बुंनो थाङोब्ला केश पेमेन्ट खालामनांगौ दा बे एडमिशन टाइमाव दा बे मोनसे थाहैबाय आसामाव लायोब्ला नेक्स्ट मोनसे थार्ड नाम्बाराव थाहैबाय NCT रिकगनाइज जानांगौ कलेजआ अब्लासो माने भेलिड जायो दा बे मोनसे थाहैबाय नेक्स्ट मोनसे फर नाम्बाराव जों जुदि नायोब्ला रेगुलार माने क्लास लानांगौ दा बे मोनसे आसामनि B.Ed आव बेफोर दङ रुल्स एन्ड रेगुलेशन्सआ एन्ड स्ट्रिक्ट रुल्सखौ फल' खालामो दा जोंनि आसामनि B.Ed दा बेबो मोनसे थाहैबाय लोगोसेनो जोंनियाव आसामाव जुदि B.Ed कलेजखौ नायोब्ला वेस्ट बेंगलनिजों जुदि रुजुयोब्ला जोंनि आसामाव गोबां माने खम B.Ed कलेज दङ आरो सिट केपासिटियाबो गोबां खम दङ जों जुदि वेस्ट बेंगलजों रुजुयोब्ला दायो जोङो वेस्ट बेंगल B.Ed नि बागै नायनि दा बेयाव जों जुदि नाम्बार 1 नायोब्ला कस्ट एफेक्टिभ दा बेयाव जोङो दा बेनि बेसेन बेखौ माने ल' कस्टआवनो जोङो बेनि एडमिशन फिस दा बेफोरखौ खम बेसेनावनो जोङो एडमिशन लानो हानाय जायो लोगोसेनो सेकेन्डलि दा बेयाव इनस्टलमेन्ट सिस्टेम जायो एडमिशन फिस दा बेफोरो इनस्टलमेन्ट सिस्टेमाव थाङो नेक्स्ट नाम्बार थार्ड नाम्बाराव NCT रिकगनाइज जानांगौ कलेजफोरा दा बे मोनसे सेम मोनसे सिमिलारिटिसआव आसामनिजों गोग्लैजों नेक्स्ट नाम्बार 4आव जों जुदि नायोब्ला रेगुलार मडआवनो माने दा बेयाव रेगुलार मडखौ लानो हायो दा जोंनि आसामनिफ्रायबो दा बे मोनसे थाहैबाय नेक्स्ट 5 नाम्बाराव नायोब्ला फ्लेक्सिबिलिटि दङ दा बेयाव जुदि वेस्ट बेंगलाव नायोब्ला गोबां बिथिङावनो फ्लेक्सिबिलिटि दङ दा जों बेखौ मिथिनो हायो नेक्स्ट नाम्बार 6 नाम्बाराव नायोबा जोङो more than 600 colleges in the West Bengal माने 600 निबो बांसिन माने गोबां माने B.Ed कलेजेस दङ दा बेयाव गोबां स्टुडेन्टसफोरा एडमिशन लानो हायो आरो गोबां केपासिटि दङ जोंनि आसामनिखौ नायोब्ला आसामा बेनिख्रुइ खमसिन B.Ed कलेजेस दङ नाथाय वेस्ट बेंगलाव गोबां B.Ed कलेजेस दङ लोगोसे फारसेथिं नायोब्ला फ्लेक्सिबिलिटि दङ दा बेनि थाखाय गोबां स्टुडेन्टसा जोंनि आसामनिफ्राय वेस्ट बेंगलाव लाहैयो नाथाय खोथाया जाहैबाय दा बेयो जोंनि TET एग्जामाव सोलियोना सोलिया एक्सेप्ट जायोना जाया दा बैसो मोनसे गेदेर मोनसे सोंथि जोंनि गेजेराव जाखाङो वेस्ट बेंगलाव लायोब्ला जोंनि BTC एबा आसामाव भेलिड जायोना जाया एक्सेप्ट जायोना जाया गनायना गनाया जब मोनो ना मोना दा बैफोरनि खोथाखौ जोङो गोनो गोथो जायो नाथाय जों जुदि नायोब्ला आसामनि B.Ed आथ' माने अलरेडि दिनै TET आवबो जायो गोबां फारफ्रोमबो बिथिं आसामनियाव सोलियो नाथाय वेस्ट बेंगलनिखौबो जों माने नायोब्ला दा बेयाव NCT रिकगनाइज जानांगौ नाथाय बियो रेगुलार मडआव जानांगौ दा बेफोरो जोंनियाव एक्सेप्ट जानायखौ नुनो मोनदों नाथाय गोबां जोंनि गेजेराव बेले बेजे दा बेखौ नुदों जुदि रोखायै वेस्ट बेंगलनि NCT रिकगनाइजखौ नायनो रोङाब्ला जुदि माने बेयाव खायसे प्रब्लेम्स थानाय कलेजफोराव लायोब्ला गोबां प्रब्लेम जानायखौ नुनो मोनो नाथाय जों रिसेन्टलि मैयानि खालाराव जों नुनो मोनदों जोंनि BTC नि जा TET PGT एबा GT दा बेयाव एपइन्टमेन्टखौ होदों जायफोरनिया माने वेस्ट बेंगलाव लादों दा बिसोरनिखौबो एक्सेप्ट खालामनायखौ बे बोसोराव नुनो मोनदों नाथाय जों बेखौ बुंनो हाया उननि समफोराव गनायजागोन ना जाया एक्सेप्ट खालामगोन ना खालामा दा बेखौ जोङो रावबो क्लियारलि बुंनो हाया दा बेखौ गभर्नमेन्टनि सायाव जोङो रेसपन्सिबिलिटिखौ दोननो हायो गभर्नमेन्टआ जा बुङो गभर्नमेन्टआ मोनसे मा सिस्टेमजों थाङो दा बैनि सायाव जोङो दा बेखौ जोङो हगारना होनो हायो
नाथायबा दिनै आसामाव लायोब्ला जेबो माने खुनु प्रब्लेम्स जागोन जों बेखौ सानहरा नाथाय वेस्ट बेंगलनियाव जोङो इन फिउचार जोङो जेबो बुंनो हाया नाथाय दायोसिम दा बियो सोलिनानै दंथ'यो एबा टेटआवबो एक्सेप्ट जादों एबा जोंनि BTC टेटआवबो एक्सेप्ट जादों दा बेखौ जोङो क्लियारलि बुंनो हायो एबा बेनि प्रुफखौ जोङो मोननो हादों नोंथांमोननि गोसोआव आसाम B.Ed भार्सेस वेस्ट बेंगल B.Ed दा बेनि सोमोन्दै माबाफोर गोनो गोथो साननाय दङब्ला एबा माबाफोर बुंनो गोनां दङब्ला कमेन्ट्स खालामना दाबाव कमेन्ट्सआव नोंसिनि अपिनियन नोंसिनि साननायखौबो दैथायहरनो थाखाय खावलायबाय गोजोन्थों